ओमफ्राय थेवबा जोंथ' गबायलै ओमफ्राय लावथाया दा मा जागोन? दासो नों बिदि होनबा जागोन नामा? दहाय गिनानै सामब्राम नों बिदि आंबो खारामोन ना। नै आंखौसो गिदिं होनबावबाय, आंखौसो गिदिं होनबावबाय। आं गिदिं आरो आं गिदिं गावासो गिदिं खारनानै सामब्राम रामनो सिगां बिदिनो मालाय थेबगांनि आखला बिदिनो मा साला दा बे गारबोनानै मा खालामजाखो दानख्लाब जाखो ना मा जाखो? आयु देगार लाना फैखादों। देगारखौ नुनासो खारखादोब्रा आंबो जाम्बालाय। आंखौ मिथियाखै सानद' आं नुहुरखादो ओंखायनोथ' खारदों आं। नोङाबा दानख्लाब जागासिनो बेयाव थान' जाम्बा बिहिबा मा खालामगौमोन? हौलाय लावथाया जाम्बाया दासो गबो मारबाय जाम्बाया। आयु गबबायदि मोजाङै मोजां आंलाय दानख्लाब जाबाय सानदोंमोनलै। ए सुवादा साला गबो मारबायथ'। आंबो दानख्लाब दानसै जाजोबदो सानदोंमोन। माथो गबो लायखोब्रा इलाय सुवादालाय। हाबाब माबायदि लोगोफोरब्रा नोंसोरलाय? बिदि गारना खारो होनबा थालिरखौबाथ' आं हारसिं मोनजानाय नङामोन, नोंसोरबो जाफागौमोन। बेनिफ्राय नोंसोर आंखौ बिदि गारना खारबाय आरो आयु आंहासो दानख्लाब जाबाय खिथावनो। थै थांफाथा लांनोसोदों एबारो जेराव थांबा लांनोसोदों। एख' गैया आयु हाबाब आंहासो दानख्लाब जासिगोन नोंसोरनि थाखायनो साला नोंसोर गाखोनो होनानै नेगोन होननानै मोजाङै डिउटि होगोन होननाया बोरो नोंसोरनि खुगा लामाथो नोंसोरलाय जाम्बाफोर। बे उरायनायखौनो गियो होनबा नोंसोरो आयु थैगोन नोंसोरो माइसि सिख्लाफोर गियोब्रा नोंसोरलाय। देनां हाबा जाबाथाय हिनजावनि दख'ना सिङाव हाना थाबाय थागोन नामाब्रा नोंसोरलाय? ओरैबायदि नुखाबायना आं हाबना थागोन बायदि नुखाबाय नोंसोरखौ। 100 खर' जावखाबाय माथोलै मा होनबावनो जावदोलै नोङो। ओमफ्राय बोरै गबोखो खोन्थादो। औ बोरै गबोखो माथो उरायनायलाय देगार लाना फैदोंमोनलै। दानख्लाब जायासै नोङो जेरावबो एसेबो। आयु आंथ' जोबोर गिखादोंलै। आं देगार लानायखौ सिखारदोंब्रा नङाबा खारनाय नङामोन जाम्बालाय। देगार लानायखौ सिखारदों आं। बोरैबा एसे जम बुस्थुफोर एसे रिक्सनि बाथ्रा थायोना। बे जाबाय देगारा जाबाय जम बुस्थुलै। जम बुस्थुफोर बारा खेला खालामजायाना बेखायसो खारदोलै। नङाबाथ' बिखो थैनोबो गियामोनलां। नै नोङो जाथारलायबायलै बिनाबाथाय दे खोन्थादोल' बोरै खारग'आ। मायाबा खुगा लांदालै जाम्बा जोंफोरनि सिगाङाव जोंबायदि जाब्रा नुवाखै जाम्बा सेखाखौबो गिबावा जोङो बोरै खारग'बोदो। खोनासंनो लुबैदों दे खोनासं बिदिब्लालाय। आयु बाला लावथाया दाबो ओंखारबावा। मामार ओंखारनोबा ओंखारनों बाला नङाबा नोंखौ बेयावनो नेनानै दायो ओंखारबा खिथुआव दानख्लाबना होगोन आं बाला। मामार ओंखार होनदों लावथाय नङाबा नोंखौ नैबे देगारजों दानख्लाबगोन आं नोंखौ बाला। दायोबाबो दानख्लाबखागोन आं नोंखौ बाला। हाबाब मा एसे अन्थाइ बिखा जाखो नों उरायना बिदि नङालै उरायनालै बिदि नङाब्रा लोगोसोब्रा जोंहा सानैजों लोगो। आयु बाला नोंजों आंजों माब्लानिफ्राय लोगो जालायखो आंथ' मिन्थियासैनो बाला। ओलै उरायना गोदो उन्दैयाव जों खानायजों लोगोमोनब्रा दासो देरनायखाय सिनायलायला। लोगोमोनब्रा जों उन्दैयाव जोबोर लोगोथारमोन खानायजों ओंखाम ओंख्रि गेलेबाय थायोमोनब्रा जोङो। मा नोङो बुजिथारालै एसेबो दा देरनायखाय बावगारबायब्रा। आयु बाला नंमारगौसोमोन आरो बिदिब्ला थेवबोथ' दा लोगो जानो हायाना बाला। मानोना नों जोंहानि थालिरखौ खावनो फैदोंना बाला। उनाव लोगो जाफिनगोन जोंहा ना लावथाय दिनै थेवबो लोगो नंला आरो बाला। बिदि नङालै उरायना दिनैबो लोगोब्रा दिनैबो लोगो आरो उनावबो लोगो जाबाय थागोनब्रा आरो सिगांबो लोगोमोनब्रा सिगांबो लोगो नालाय दाबो लोगो आरो उनावबो लोगो जाबाय थागोनब्रा। लोगोआलाय बिदिसो दा मा दिनै लोगो जालायो नोंनियालाय जायालै नोंजों। औ मानोना नों जोंहानि थालिरखौ खावनो फैदों बाला एखायनो नोंजों लोगो जानो हाया दिनै बाला। बिदिब्ला नै नोङो
नै ददेरे ओंखामा मोनबाय जाफैदो होनबा ओंखाम मोनबाय आब'? औ मोनबाय मा ओंख्रि आब'? मैथाजों ना हाथाइनिफ्राय लाबोदोंमोन आं ना इनिफ्राय मैथाजों संबाय आयौ जा गोथाव मोनखायो आं आब' मैथाजों ना मार गोथाव मोनखायो आङो नंगौ नामा आगै मोनजासिगोन दे दिनै होनबालाय हा ओमफ्राय दाखालि गोमोथाव लानि माइ गायनो थांनाया गायजोबनो हानाय गायनोनो रोंथारदोंना नोङो औ आब' गायजोबनो हादों मानो रोङा जानो आं सिगांनो गायबाय थाखायोना बावगाराखैना आं दाबो आं मालायफोरबायदि दाउबो लामा गायग्रा नङा दे ए नंगौ आगै रोंगौ होनबा नोंबो दे बिदिनोथ' रोंनांगौ होनबानियासो मोजां देनांबो गायनांगौ नालाय देनां गायनो रोंखानायनि बिहाव बिखुनजोजों रायजायनि हामदों दे बिदिनो रोंनांगौ थौदो जाहैनोसै ओंखामा औ थौदो आब' जाहैनोसै